आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे स्किमनि सायाव आं बे भिडिअ'खौ लाबोदों। बेनो जाहैबाय प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण। नोंथांमोना बेखौथ' मिथिखायो, बेनि जोहै बे स्किमनि जोहै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ गोरिब सुबुंनो पाक्कानि न' होयो। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दा बावैसो गोदानै मोनसे लिस्ट बहनना होदों 2023-24 नि लिस्ट जायहा नाम दं। बेयाव नोंथाङा न' मोननो हागोन। नोंथाङा बे लिस्टआव नाम दंना गैया बोरै चेक खालामनो हागोन, जों नैबे भिडिअ'आव A to Z नायगोन। दानिया नोंथाङा बेबायदिनो गोदान गोदान आपडेट स्किम मिथिबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ नोंथाङा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आं बेयाव बेबायदिनो गोदान गोदान सोरखारि स्किम जबनि आपडेट लाबोयो। दानिया जों नायदोनि लोगोफोर, नोंथाङा नोंनि नामखौ दंना गैया बोरै चेक खालामनो बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणआव। गिबियावनो नोंथाङा गुगोलाव थांनानै PMJAY ग्रामीण लिस्ट बेखौ नोंथाङा सार्च खालामनांगोन। लोगोसे आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव बेनि लिंकखौ होना दोनगोन, नोंथाङा बेयाव थांनाबाबो नायनो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण नोंथाङा बेयाव थुनांगोन। जों बेयाव थुबाय लोगोफोर। बेयाव थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा बे आवास सफ्टआव थुनांगोन। नैबेयाव थुनांगोन नोंथाङा आवास सफ्टआव जोङो बेयाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो मोनसे नैबेयाव डाटा नुदों। नोंथाङा नैबेयाव रिपर्टआव थुनांगोन। जोङो नै रिपर्टआव थुबाय। दानिया लोगोफोर नोंथांमोना एसे बोखोनानै नैबेयाव नुदों बेनिफिसियारि डिटेल्स फर भेरिफिकेसन। नोंथाङा बेयाव थुनांगोन 1 नाम्बाराव। जों थुनानै होबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन, नोंथांनि रायजोखौ। नैबेयाव जोङो आसामखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया जोङो बेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। हमना ला आं नैबे बाक्साखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि ब्लकखौ सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा मा ब्लकआव गोलैयो। हमना ला आं नैबे बाक्साखौनो सिलेक्ट खालामफिनबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव नोंथांनि VCDCखौ सिलेक्ट खालामनांगोन। आं दा हमना ला मोनसे आङो VCDCखौ आङो सिलेक्ट खालामनानै होबाय। नैबेयाव सिलेक्ट खालामना होनाय लोगो लोगोनो दा लोगोफोर नोंथाङा बेयाव नोंथाङा मा इयारनिखौ नायगोन। जोङो नायगोन 2023-24 नि जोङो लिस्टखौ नायगोन। दानिया नोंथाङा बेयाव थुनांगोन। बेयाव थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेयाव थुनांगोन प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण। जों बेखौ नायगोन, बेनि लिस्टखौ जों नायगोन। दानिया नोंथाङा बेयाव टिक थुनांगोन। टिक थुनाय लोगो लोगोनो लोगोफोर नोंथांनियाव बेयाव मोनसे केपसा बियो, नोंथाङा बेखौ माइनास खालामनांगोन 96 निफ्राय 60। लोगोसे नोंनियाव बेलेग बेलेग फैगोन बियो। बे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बेखौ दानख'नानै नैबेयाव बहायना होनांगोन। जों दानिया बेखौ बहायनोसै। जों दानिया लोगोफोर बेयाव केपसाखौ बहायनोसै। दानिया लोगोफोर जोङो बे साबमिटआव थुनांसिगोन। साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो जोंनि डाटाया ओंखारबाय लोगोफोर नैबेनो। बेयाव नोंथांनि बेनिफिसारिनि फादार नेम बेयाव ओंखारबाय। लोगोसे नोंथाङा बेयाव नोंथांनि नामा दंना गैया नोंथाङा बेयाव बे लिस्टआव थांनानै नोंथाङा दानिया नायनो हासिगोन लोगोफोर। नोंथाङा नैबेखौ डाउनलड खालामना लानो हागोन। नैबेयाव डाउनलड लिरनाय दंखायो। बेखौ नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो बिनि डिटेल्सखौ नायनो हागोन। जोङो बेखौ डाउनलड खालामबाय लोगोफोर। लोगोफोर जोंनिया डाउनलड जाबाय। नोंथाङा बेबायदिनो गावबागावनि स्टेट, डिस्ट्रिक्ट, ब्लक आरो VCDCखौ सिलेक्ट खालामनानै नोंथाङा नोंथांनि गोदान लिस्टखौ नायनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर। नोंथांमोना थांनानै नायनानै लादो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। आं नोंथांमोननो फिसा इनफरमेसन होनो नाजाबाय। भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लाइक खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर।